मोननै मोनथाम मिउजिकजों सरजाबनानै गथा बानायनाय मोनसे मिउजिक दङ बेखौ खोनासंनो मोजांथार जायो बिसोर ओंखारगौ माने बे मिउजिकखौ दामनानै खोनासंनो थाखाय खावलायनाय जाबाय।
जानजि खाफ्राबाय आरो लोगोसे आं आफादगिरि बासिखौ आजावना लाबाय गोजोन्थों। फरायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों फरायनाय जाबाय। गोजोन्थों बिथाङा बानजाय आफादनि आफादगिरि हिसाबै जोबोद आरो बिनि उनाव गोजोन्थों बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों फरायनाय जाबाय। गोजोन्थों आरो बिनि उनाव गोजोन्थों फरायनाय जाबाय आरो बिनि उनावनो आफादगिरि दिनैनि बे आफादावनो दैदेनलांनाय मानगोनां आफादगिरि आरो दिनैनि बे गेवलां मेलखौ एसे आगोलाव बेखेवनानै होलांनाय बर' थुनलाइ आफादनि बेयावनो नुजाफैनो हानाय दुलाराय बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां श्री गुनेश्वर गयारी आरो